खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नोंखौ लानानै। खन्थाइखौ लिरदों रिंसार नार्जारि आरो खन्थाइखौ आवरायदों सावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंदिनि। नोंखौ लानानै गोदै सिमां सुजुनो सानदोंमोन, नाथाय नों मानो बुजिया सना? नों आंनि अन्नायखौ मानो बुजिया सना? आं नोंनोनो गोबां अन्नाय होनायखौ सना, नों मानो फोथायासै सना? आंखौ नों मुगै, थेवबो आं नोंखौ बावनो हानाय नंलिया सना। नों आंखौ खुदै मुजुब्लाबो साननानै लागोन सना। गसाया आंनो बोर होदों, मेगन थासेयावबो खाना आं। नोंनि थाखाय सना, नोंल' गोजोनै थादो। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।